मा गोसोजों नोंखौ आं मावलायबावनो मोनलाबा मोनला डाइरेक्ट मोनला जाग्राबानो जायो मावनायाव दांनायाव गोसोखांबोलानो लुगैला लुगैलि जालाङो आंना गोसोआ जाबाय दे नैबे सिंगारानो जोंना हेल' गाइस जोङो नै दायो बेयाव दं आरो ना भैरबकुन्द रडआव दं आरो दलं गोदानाव नायदिनै भिउआ बोरै ओरै दं नै सिख्लाफोर दायो सिख्लाफोरखौ देखायलांबाय थागोन नोंसोरनो गाइसमोन नोंसोर लासैनो नायलांबाय थादो आरो नै ओरै दं नै सासे लोगो सालदे दङ सालदे माबा बुंना होदो दे एसे बुं दायो बालिपारानिफ्राय फैनो हानाय जोंनि बे अदालगुरि टाउननि भैरबकुन्द'आव माबा अदालगुरिनि सिङाव थानाय भैरबकुन्द'आवहाय ओमफ्राय मा बुंनो आरो नायदिंनो फैबाय आंबो लाना फैबाय नेक्स्ट लेभेल राइडार नामा थाब साबस्क्राइब खालामना अननानै दै अननानै हायाब्ला दा खालामखा डाइरेक्ट खोथा बुंखायो आङो अननानैसो बनाय होनना बुंदो दै ना रोंबा मोजां मोनोबा मोजां मोनबा साबस्क्राइब खालामना हो मोजां मोनाखैबा डिसलाइकबो खालाम साबस्क्राइबबो खालामनाङा नायस्राखानाङा डाइरेक्ट भिडिअनिफ्राय गोजानाव थाखा रिपर्ट होना गालां ओमफ्राय रिपर्ट होना गालां मोजां मोनाबा आरो नोरै जाखाव दं सासे बे जाखावा बोरै मा बुंना होदो बेयाव फैनानै बोरै मोनदों मोजां मोनदों आरो बिथांनि चेनेलाबो एसे फिसा आरो आंनि चेनेलाबो बिराद फिसासिन आंनि चेनेलखौबो दामा दाम बुमाखौ गावनो गोसोबा गाव बुमाखौ गावनो गोसो गैयाबा गाव नङा आरो बिनि बुमाखौ गावनोबा गाव फुबलां गाव फुबनो गोसो गैयाबा गाव फुबनाङा लागाव बिनिखायनो मिनिना हो थाप गावसिना हो बेसेबां गावसिना हो लागा मोसाना हो एसे मोसाना हो एसे लागाव नारातं बिया करायनि दिबि बन्न करang नारातं लागा सगाजियाव फैना जों बहुत मोजां मोनबाय आरो ना सालथे मोनाबो नै मोसागासिनो दं आरो एकदम गाजा हिन्जाव नांगौ ओरै नै गंसे मजा कार थांबाय ओरै टाटा सुमु आइसुजु लागोन थाङा दायो जोङो सिख्लाफोरखौ नोंसोर देखायलांबाय थानोसै आरो नोंसोर लासिम नायलांबाय थादो दोला दोसि नुयोबा नायबाय था नङा दोला दोसिबो नुनो हानाय नोंसोर नायलांबाय था जोङो हाग्रा बंग्रा सिङाव हाबनानै नायलांजोबगोन बालिपारानिफ्राय फैनो हानाय गोहोगोरा इउटुबार नेक्स्ट लेभेल राइडार दे होमबा नेक्स्ट नुलांबाय थागोन नायलांबाय थादो गाइस ओमफ्राय दायो जोङो भैरबकुन्द'आव दङ लोंनायमोन दलं दखान माबा दलंआवहाय गोदानाव एसे बेरायनो फैबाय माबादि ओमफ्राय साइजआथ' बिथिं बारा साइज नङा उनथिं नालाय ओरै जानानै ओरै जाबासो बै हाजोजों हिबि नुगोन दा ओमफ्राय बिथिं सासे आलु सुलाग्रा दङ खिथु सुलाग्रा दङ खारबाय माबा नुगौ साइजखौ मानसियाथ' साइजखौ गैया हाजोखौ नायहरनानै साइज नुदोंना नुवाखै बुंबानो जाबाय नायनानै मानसिखौ माबा नालि मोनामखायो आरो ना साथामबो नालि गोजाखा सोलाग्रा साइज नुजोबखायो नाथाय सोलानो मोनफेराखै नाथाय मा होननो बेलेगफोरासो सोलागासिनो दङ जोंथ' मोनखायानो थानानै जुदि केम सिखावना हैदों नामा बेफोरो जाखायो मोनसे माहाय थाबा थाब सेरना होदो साबस्क्राइबाव खिन्थु लोंनानै भिडिअ बुंनो नागिरो खिन्थु गय जाबा बिदि जायो आरो गय जाबासो लागाव थाप खालायना हो एकदम जोंनि सोलोंथाइ नायाबाबो बुमा बेरनाय बायदि बेरहो भिडिअफोरखौ नायदो नै सिख्लाफोरखौ नायदो नै जारौमोनखौ नायना लादो बोरै गाइसमोन बोरै कमेन्टआव नाङो खोन्थाना हरदो नायदो नै गाबबाय बायदों बे guys there is one swimming pool have guys this Bhairabkunda there is one part is have there so guys नायदो नै swimming pool आरो ना याव नोंसोरबो फैनानै दुगैफैनो हागोन आरो ना गाइसमोन नै नायदो I love Bhairabkunda there is I love Bhairabkunda see this guys what the looking
Wow, just looking at like a wow, guys. There is one Probin bro. There is YouTuber Probin Probin bro. There is entry. Hello bro, guys. You can see there is entry. I love Bhairav-Kundu. I am coming now. I am come on it here. Meet Bhairav-Kunda. There have one park. There is swimming pool. There is I love Bhairav-Kunda. So guys, now going with their park nama. There pas it not Moishe. No Moishe is hati sadis. There is Even head. now we are going to vlogging. There is one Thapata blog. Thapatap vlogging is there. There is elephant. There is rhino. Abizar ahahu. Hoya zore na kia There is hati me. so guys naik nala ini. There is one rhino. Girls. Bisi ke. Very hard. Gakhede de salte. First time I'm happy now Hoya zore. Ya wajib. Don't hate me because I am a funny boy. Funny boy. Just looking at like you wow. Thapatap. Salte gakubayar na. Salte gakubayar na enjoy ni bi bidar na. Not very happy. Not very happy. heavy. Because just happen now or na. Just mangan because Smoothly happen now. Okay, now I am playing. You take video. Take po. Oh, आपको. I am now playing. Hoya zore. Oh my god. Thapatap. Wow, Thapatap. She is Next Girls. level rider. not he. Not boy. She means boy. He means girls. Oh, But yeah. I'm Girls, girls. girls. I'm not girl. Why? She. There is one. Stay. Come. Come here. Come. What are you doing there? I am a thora video shooting now. Video shooting now. They're not girl because only boy. Your mobile is not stabilizing. Yeah. Why? Why? Don't know. So later किवा हो रहा है? हो रहा है. अभी हो रहा है. Pesanan kak kejagan. चलिए. Selian no. Video लानायालाय. Dialogue And they're playing with mangan. Please talk dialogue. So guys, नै नायदो आं गाखोदों दायो माबायाव. मा होनगोन बेखौ गाय? Hoya zore. होद जगोन नामालाय थपसनो. Flick flack. There is lagi jabo ta tegak. This is a happen now is Hoya zore. जाओ. Itar uto. next bisa lah dengan kunci. पैसा ले लो. There is this? Methun. Guys, this is one. This is This is English में I don't know. Rhino. But this is no rhino. But I don't know English में बोरो में जानता है. ये तो मैशो में मैशो. कि हम लोग मैशो कहते हैं. thinking English just थोड़ा थोड़ा English happen now. हम लोग उतने मिलने से तो ना था लेकिन क्यों इधर अलाउड नहीं है उड़ने के लिए. This is what iron na not iron. Go this side. There is one dragon. Come. This side one dragon. This is dragon. Hey bro, come there. Neng yo tha. Hey bro, come. Hey yo, come Play with. play with. Laga. There is some small boy. Not GF because he is gay voice. One thinking just I am boy because I am not taken girl. Usual dog gay voice gay. You understand na gay? Yeah. I'm not gay. Yes, But this my- guess, but not my GF. penis is What so the big. case? Hey, bro. Hey Kata. bro, this I take come. He's saying to me gay. I'm not gay, but my penis is so big. You don't know. My under penis there. You see that?
You laughing. You are so little ya na? Little. This is. Little. No. Come there. Lagaw tap. Tapatop, I'm a small. Lompen is patsa bobre. I am a small boy. That's why I'm doing. So guys, बेयाव बहुत पार्टि जाग्राफोर दं आरो ना गाइसमोन बेयाव पुरा लोंसोग्रा जासोग्रा गासै मानसिफोरबो दंजोबो आरो ना गाइसमोन नै नायजोबदो बेयाव माने दखान दङ आरो ना गाइसमोन नै बिसोर फानलायो आरो बेयाव दङ गाइसमोन नायदो नै बे पुरा जासोग्रा लोंसोग्रा दंजोबो आरो ना आरो ओरै नायना लादो नै जों दं जोंबो लोंदों गाइसमोन जोंना मेगनाबो फिसा फिसा जादों आरो नै सालथे दङ सासे सालथेयाबो ओरै मिनाबो जाला बिथांना चेनेल दं मिनाबो सेलिब्रिटि जानाय आरो ना प्रबिन बर' बिनि चेनेलखौबो आं बिनि लिंकखौबो आं आंनि डिसक्रिपसनाव होना होदों ना गाइस केमेराखौ मोजां हमब्रा हमखादों आङो नुखाजोबखायो टेनसन गैया ओमफ्राय जों दा दुगैनोसै नामा दायो जोङो दुगैनोसै बे दुगैनायखौ भिडिअ लागोन आरो ना गाइसमोन आरो नै ओरै सासे जाखावग्रा दं आरो लागाव थाब आरो नै जाखावग्रा दं आरो लागाव आं दाथ' कमेडि बेथ' पुरा कमेडि आरो ना गाइस लागाव थाब बेनिखौ आरो आंनो बै सेबारा खायफाना हो आरो नै ओरै दङ नोंनो 10 थाखा खुस्रा दं दा 10 थाखा खुस्रा दङ दाउदैखौ आफामदो रानना जागोन बेसेखौ आं दाउदैखौ जाया खिन्थु मानसिया नोंसो जादो आंना नै हे दं नै मानि थाखाय होमबा गाइस आं मानि थाखाय दाउदै जानो हाया होमबा माने आंना दाग दं दाखालि गोलैदो आरो टं राइड खालामनो थांदोंमोन आं टं राइड थांनायाव माने आंनि दाग थादोंमोन बे गोलैदोंमोन आरो ना गाइसमोन बे गोलैनायाव माने दाउदै जानो हाया नै आनैया दखाननि आनैनिफ्राय माबा मोनसे खोनासंदो आनै दे माबा बुंदो दे लोंबायलै खिन्थु बहुत आनैया बोरै फाननानै बोरै बिजनेस मोनो आरो बोरै फाननानै बोरै सानसेयाव बेसे मोनो बेखौ खोन्थादो दे 10,000 5,000 मोनोनो बरिया माने आनैया सानसेयावनो 10,000 5,000 मोनो आरो ना मालाबा 10,000 15,000 मोनो ना आनै बेयाव एम्फौ अरजालायदोंमोन आङो ना आनै ओमफ्राय बुंलायलायनाया सानसेयाव 10,000 20,000 मोनो ना सिनायाखै खानायखौ बिजनेस आरो ना आनैया बाखिथ' गैयाना थांनाय बादि नै सालदिया दुगैनो थांबाय नै नायदो एबार हाबसिगोन बियो बैसिम थांसिगोन दे थांदो सालदे सानस्रिलांदो हायो ओइसिम हायो ओइलाय ओइसिम थांनायसिम नै सालदे नै लादो नै दे थांग्रो दे पाक दिनै जोंहा राइडाराबो थांबाय बुनै राइडार लागाव आं जाखांबाय चेनेल आंनि चेनेलखौबो थाब साबस्क्राइब खालामना हो माने प्रबिन बर' प्रबिन अफिसियेल आरो राइडार नामा नोंनि नामा राइडार दा राइडार नामा नै राइडारा नुगासिनो लागाव थाबाथाब लागाव ओइ हाबाय ना गय दे फैदो ओइ लागाव फैगासिनो नै इसोरबो दङ मानसिफ्रा गासिबो मबाइल दंना इथिं फायासै दुगैनोसै जोङो स' गाइस जोङो दायो दुगैनो नागिरदों आरो ना भैरबकुन्द'आव नै सालथेयाबो फन रायलायगासिनो दं ओमफ्राय आं बिरि सोबदो जों बिरि सोबनायखौ जेबो गाज्रि मोना गाइसमोन खिन्थु नै सालथेया फन रायलायगासिनो नै आइफनजों भिडिअ खालामदों आरो ना आं माबा दुगैग्रोनि ओमफ्राय थांसै नै जोंनायाव दुगैगोन नैबायदियाव दुगैगोन आरो ना गाइसमोन दै नायना लादो आरो जोङो बिरि सोबग्राखा आरो ना गाइसमोन जोंखौ जेबो मोनाङा अजल दे बिरि सोबनायनि माबा मोनसे बुंना हो जों बिरि सोबग्राखा ना आं बिरि सोबा खिन्थु सोबा जों बिरि सोबो लोगो थाब बिरि सोबनाया मोजां देहानि थाखाय ओमफ्राय आं बिरि सोबा
बेरेसेबो जोङो Hai, बेरेसेबो दुगैनोसै थोदो नै नैबेनो आरोना दैया नै जों दुगैगोन ना बेनो नायना लादो दे एबार भिडिअखौ नायलांबाय थादो गाइसमोन लोगोसे